आच्छा बार' थाइबानि लारु मानसिफोरा फैसा बिनो फैनाया थांबायना थाङाखै? गैया बाहेरावनो दङ। आं हले मानसिफोरनो फैसा रानै माथा गरम जाबाय दे आफा। अपोजिट पार्टिनि मानसिफोराबो फैसा बिफैदों माथो आफा। दाउथि जालायलांबायलै आं नोंनोबा भट होगोन ना होआ फैसा लाबा लानानै? बेखौनोथ' आंबो सानदों फैसाथ' लांफैबाय माखासेया दा आंनोसो भट होगोन ना होआ? जुदि आंनिफ्राय फैसा लानानै भट होआ बे बाराव मन्त्र लगायनानै गासिखौबो बेमारि खालामजोबगोन आं। नै बेहा रायजोनि खामानि मावनो नागिरनाया नाबां जाबांसो बखिलाबायो। गामिनि मानसिफोरजों मोजां रायलायनानै मानो थिनहराखै? गामिनि मानसिफोरजों नंनाय नङिनि रायलायजाबाय थायाब्रा बिसोर ओरैनो फैयाखै फैसा बिनोसो फैदों जानला मोनला रायलायजायाना। हले मिथियालै आफा जायखिजाया आङो मा होननांगौ बाहेराव थांनानै बेखौल' खोन्थादो। आंखौ गैया होननानै बुंहैथांब्रा। दा न' सिङाव सोरबा अख्रा हाबफैबा? पुलिसफोरालाय माथो जादों आंनि गार्डआ? आरो होमबालाय आं बुंहैनि। ओइ मा होनगोन नोंलाय? नोंसो खुगायाव जि फैयो बेखौनो। अमाराजा मानसिफोरजों एसे रायलायनानै हगार हरदो आरो बिसोरा मानसिफोरा दहायनिफ्रायनो जिरायना दंथारो। आं मोनथिनायाव बिसोर आंनो भट होग्रा मानसि नङालै। आरो रायजोफोरनो बेसेबां फैसा राननानै होबावनोब्रा देरहागोन ना देरहाया बेबा। आंनि पार्सनेल फैसाफोराबो थांबाय आरो लानाय फैसाफोराबो थांबाय। दा एसे सेभिंसआव दङमोन बेबो गैला। उनावहाय इलेक्सनाव जेनबा मा जानांगौ जाखो? ओरैनो अपोजिसन पार्टिफोराबो नारान नाथा जुजिगासिनो। गाबोनबा आंनोबा भट होगोन ना होआ मा मिथिगौ दा? नों बेफोरखौ सानबाय थागोन आरो नोंखौ मोजां मोनबा नोंनो भट होखागोन ना। थां मानसिफोरजों रायलायनानै एसे हगार हरदो। आं मिथिया आं खर' सासोदों। आंनि अपोजिसननि पार्टिफोरा ओरैबायदि सालायदों आं जेनगोन ना देरहागोन एसे दाउटसो जाखानानै दं। बेनिखायनो रायजोफोरनि मोखांबो नायनो गोसो गैला आं। बेबारावबो आंखौ रायजोफोराबो अनगोन ना अना बेनिखायनो रायजोफोरजों नुजाहैयालै आं। नोंनि गोसोसो मा खालामबाय था। गिनाय मोनदोंलै रायजोफोरखौनो मोखांखौ नायनो बादों माथो आंलाय। उनावहाय आंहा जेनबाय बायबा आंहा रायजोफोरखौसो दुखु जानानै थागोन ना। आरो जेननायखौ आंथ' लानो हाखानाय नंला। बेनिखायनो रायजोफोरनि मोखांखौ नायनो गोसो गैलालां। बाप्पावै अमाराजानि जायगायाव फिसालायासो नुजाफैलायबाय। बोरो नोंसा नोम्फाजोंसो खोथा दं जोंहा। आफाया एसे बिजि। मानि बिजि? बिजि आरो बे टाइमाव मानि बिजि जानांगौ बेहालाय? रायजो राजाफोरजों रायलायनांगौआ रायजो राजाफोरजों मोजाङै डिसकास खालामनानै आग बारायलांनांगौआ अबे खनायाव बिजि जाफ्लादों बे अमाराजायालाय? माने आफाया बिराद मेंबाय आरोखि गोबां केम्पिं खालामबाय गोबां मानसिफोरनावनो भट बिहैबायना बेनिखायनो आफाया एसे मेंबाय माने। अब्लाथ' न' सिङावनो दं? गैया आफाया न' सिङाव गैया। माला फैगोन कल खालाम। आफानि फनानो सुइच अफसो आरो आफाया मालायनि फनखौ थिखोबाबो आंनि फनखौ थिखालै। बेनिखायनो आं आफाखौ फन हरा आरो आफाया गावनि न'खरनि मानसिफोरनि नाम्बारखौ ब्लकसो खालामनानै दोनो। मानि थाखाय? मानि थाखाय होननानै बुङोब्ला माबा न'नि काहानि खोनासंनो बायोनो। आच्छा दे न'नि काहानि खोनासंनो बायोबा रायजोफोरनि काहानिथ' खोनासंनांगोन ना। जों फैसा लांनो फैदों फैसा गैयाबा जों अमाराजानो माबोरै भट होनो? बेनिखायनो अमाराजाया ओंखारबोनांगौ। बिना फैसानि भट होदो आफानो। बाप्पावै जाया माथो। जोंनो फैसा नांथारगौ। उनाव देरहाखांनायनि उनाव जोंखौ नायफिननाय नङा। माथो रायजो राजाफोरखौ नायफिना नालाय बेनिखायनो आं गासिखौबो लानानै फैबाय। फैसा हरजोब गासैनोबो फैसा हरजोब। जोंहानि आफाया रावनोबो फैसा होआखैलै। मानो होनोब्ला भटखौ ओरैनो फ्रियावनो मोनखानांखागौ ना। मानो फैसा होनांगौ मानसिफोरनोलाय? मानो होनोबा लंकायाव थांबा राभन जायो। नाथाय आफाया लंकायावनो थाङा। बे मानो लंकायाव थांनांगौ जाखोब्रा? बेनि जायगायाव आफाया जापानाव थांगोन चाइनायाव थांगोन जार्मानाव थांगोन आमेरिकायाव थांगोन माने डेभेलपमेन्ट कान्ट्रियावसो थांगोन ना। बे लंकायाव बोरै थांनांगौ जाखोब्रा? बा नुबायना दानिफ्रायनो बिफा बायदि खोथा बुंनो रोंग्रा जाबाय। जियानो जाया मानो नम्फाया लिंहर। आं नंगौखौसो बुंदोंब्रा रायजो राजाफोर नोंथांमोना अननानै आफानो भट होदो। अमा खर' पार्टिखौ जय जगत खालामदो नङाबा हारसा बांगालफ्रा फैनानै सेस खालामजोबगोन। बेनिखायनो आफाखौ भट होदो। बेनिखायनोथ' जोंनो फैसा नांगौ। बिना फैसानि जों बोरै भट होनो? आफाया फैसा होआबा नोंसोर हारसाफोरनोसो भट होगोन नामाब्रा? बेफोर उनाव जाबाय थागोन जायखिजाया नम्फाया लिंहर। आफाया गैया प्लिज अननानै आफाखौ नोंसोरो लास्ट खेबसे अननाय बायदि बेबारावबो अनदो भट होनानै जय जगत खालामदो आरो बर' हारिखौ रैखा खालामदो। गासिबो पार्टियानो बेनो बर' हारिनि खामानि मावगोन होननानै मोनसेफ्रोमबो पार्टियानो जेबो मावा। गावजों गावल' बुलाय सुलाय जालायबाय थायो। बेनिखायनो जोङो मा जायो जाथोंसै जोंनो फैसा नांगौ। मानो इसेबां फैसा जाबाय थादोंब्रा? आफानाव फैसा गैयालै बेलेग पार्टि बायदि। नोंथांमोना मानसिखौ नायनानै भट होनांगौब्रा पार्टिखौ नायनानै भट होनाङा। आफाया बिराद मोजां मानसिना बिराद मोजां खामानि मावो। मिनिनो गोसो गैयाबाबो मिनिबाय। नोंसा नोम्फायाबो बैफोरबायदि एमएलएफोरनि मादाव सासेब्रा जेराव रायजोफोरखौ गोदै बुंगोन बिनि उनाव फोदाल लांखांजोबखांगोन। नाथाय बे बारावथ' आफाया जेबो बुङाखैना। आफायाथ' जेबो गाज्रि खामानि मावाखैना। रायजोनि मोजां खामानि मावगोनब्रा एबार नोंथांमोना देरहाबावब्ला नोंथांमोना आं जेबो बुङा। खालि जोंहानि आफाया जुदि देरहानानै मोनसेबो खामानि मावाब्ला आंनि फारसे खोमाखौ हास' आरो आंनि आसि बिमाखौ थाइसे। नंमारगौ ना? औ नंमारगौ। आच्छा दे बे खोथाखौ मिडियानि सिगाङाव बुंनो हागोन ना? औ हागोन। होमबालाय थुदो दाउस्रि देलायनि अफिसाव। आच्छा बार' थाइबानि लारु जागोन।
रायजो राजा नोंथांमोन भटआ नोंसोर सोरनाव होयो होदो अमाराजाखौ देरहाहोनो गोसो जादोंब्ला देरहाहोदो जुदि देरहाखांनायनि उनाव अमाराजाया जोंनि नांगौ बायदि खामानि मावा बिनि फिसालाखौ बिनि फिसाला एमाव राजानि खोमा फारसे आरो आसि बिमा थाइसे दानस'ना होनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनहा थांदो बाप्पाय गुबुनखौ आं जेबो मिन्थिया एमाव राजा नाथाय नोंनि बिफाया जुदि मोजां खामानि मावा नोंनि खोमाया आरो नोंनि आखाया थफिराम मानि सिबां रागा जोङोब्रा नोंलाय मानि सिबां दावराव खालामदोंब्रा नोंथ' माथो पलिटिकेलाव बेफोरबायदि दावराव दावसिखौ मोजांखौनो मोनामोन रायजोनि जानानै बुंबायब्रा आं रायजोनि खुगासो रायजोआ जेखौ बुङो बेखौ आंबो बुंगोन रायजोनि खुगा जानानै जाम्बि जाम्बानि खुगा जानानै जाम्बा जाम्बिफोराथ' जेबो मिन्थिया नालाय बिसोरनि खुगा जानानै आं गासैबो मन्थ्रिखौ बुंगोन खावलायगोन आरो खोथा मथे खामानि मावाबा बिसोरनि न'खरनि मानसिफोरखौसो टारगेट खालामगोन सिगिनायनि खोथा नङा नैबे थफिरामा मा बुस्थु मिथिनानै लायाखै मा बुस्थु मिथिनानै लायाखै नैबे थफिरामखौ आं थांगोन आरो आंनि मेगननि नोजोराव नों जेब्लाबो थाबाय थासिगोन आंनि सुथुर जानाङाब्रा नों आंनि सुथुर नङाब्रा नोंसा नोम्फाखौसो नायगोन आं मिथिबाय नोंसा नोम्फाया माबायदि खामानि मावो बेखौसो नायगोन चाबारु थाइबानि लारु बाप्पावै नंमारगौसो न' सिङाव दङमोन ना नों अब्लाबो मानो रायजोफोरनि सिगाङाव नुजायाखैमोन नों नोंनि सिगाङाव नुजाबायथ' आं हारसिंनि सिगाङाव नुजानानै मा जानो अमाराजा रायजोफोरनि सिगाङावलाय नुजागासिनो माथो आंलाय केम्पिं गिदिंगासिनो फैसा नांगौ होननायखौ आं मानसिफोरनो होबायबो दा खोनाबाय माखासे पार्टिया आंनिफ्राय फैसा लाबाबो आंनो होआनो अब्ला सासे एमएलए सासे केन्डिडेट जानानै आंनि बिखायाबो गावो जुदि नोंसोरबो आंखौ बिदिनो खालामो होमबा आं बोरै भरोसा खालामनो दानो मन्थ्रि एमएलएखौ मा भरोसा खालामनो रायजो राजाफोरखौसो गिनांगौ जाबाय आच्छा रायजो राजाखौ गिनांगौ जाबाय जेब्ला गादिखौ मोनगोन गावनि पकेटाव फैसा हाबगोन होनबा रायजोफोरखौ जोद लागोन आंलाय माथो उख्रायखोब्रा ना आं मंगल ग्रहआवनो न' लाहैनो हादों ना दुबाइआवनो आङो फ्लेट बायनानै दोनहैनो हादों ना आङो आमेरिका सान फ्रान्सिस्क'फोरावनो आङो माबा माबि बायनानै दोनहैनो हादों आंलाय माथो गुवाहाटि बायदियावनो दासिमबो न'बो गैजा रोङा फ्लेट मोनसेबो गैया आंथ' जेबो गाज्रि खामानि मावाखै अब्लाबो रायजोफोरा आंखौ माथो मोजांखौनो मोना जेने थेने थांनाय बारावबो देरहाबाय बे बाराव देरहागोन देरहाया आं जेबो मिन्थिया बेनिखायनो रायजोफोरनो आं फैसा होनो गोसो गैया आं दाखालिबो बुंखादों रायजोफोरनो आं फैसा होआ उनावहाय आं देरहाखांबासो फैसा होगोन होमबाबो मानो फैसा नागिरफैबाय थायो बिसोर आंनाव मानो होननानै बुङोब्ला देरहाखांनायनि उनाव नों गावखौसो नायगोन थांनाय खेबावथ' आं गावनि सोमोन्दै बारा नायाखै नाथाय बे बाराव नायनोबो हागौ बावै बुंनानै लाबायानो दा थफ्राम आं बांद्राय जेबो बुंला आंनि जानानै खामानि मावना होनो नामा आंनि जानानै केम्पिं खालामनायाव आंखौ हेफाजाब होनो नामा भटआ बारा दिन गैला आं गैया बिदियाव नोंनो मा नांगौ होगोनब्रा नोंनि फिसालानो मा नांगौ होगोन आंनि फिसालानो नोंनि फिसालानो मा नांगौ होगोन बास नों आंजोंल' लोगोआव थादो आरो आं रायजोफोरनो बारा फैसाथ' होआखै नाथाय नोंनो फैसा होगोन खालि नोङो गावनि आंगोनि मानसिफोरखौ आंनो भट होनो हो माखासे केम्पिंआव हेफाजाब हो आरो अपोजिसननि पार्टिफोरखौ थिगसे बखि मानो होनोब्ला आं नोंनि फिसालानो जेखौ नांगौ बेखौनो होगोन नोंनो जेबो होआबाबो आंनि फिसालानि खोथा बुंबा आंहा बोरैबा जालायलाङो ना बेनिखायनोथ' नोंनि गोरलै जायगायाव दांदों आं मानो होनोब्ला नोंनि फिसालाखौ नों अनो ना आं अनोलै नाथाय आंनि फिसालाया नोंनि बायदि महर लानायखायसो एसे बोरैबा मोनो बे खोथाया बेफोरबायदि रायलायजानाय टाइम नङा आच्छा आंनि फिसालानो मा होगोन नोंलाय मा होगोन मा होआ बे उननि खोथा बर्तमान नोंनि आंनि जानानै खामानि माव आंनि आखायाव फैसा थाखा गैया बिफायाबो आंनो फैसा होआ होमबाबो आङो सासे एमएलएजों बिदि लोगो जाया थेवबो नाथाय फिसालानि थाखायबा माबा मोनसे सानजागोन होमबाबो आं नोंनि सुथुरैनो थाबाय जागोन नों जुदि मोजां खामानि मावा एमाव राजानि खोमा आरो आसि बिमा थाइसे आं दानस'गोन जागोन दे होमबालाय फैदो दावस्रि देलायमोननि गामियावनो केम्पिं खालामनानै होगोन दावस्रि देलायमोननि गामिनि मानसिफोरा नोंनो भट होआ होननानै बुंगासिनो आं बिसोरखौ होगोन थौ नों हामारगोनथ' आंनो भट होनो बे थफिरामखौ हालखायाव लानाङाब्रा थफिरामा जेखौ बुङो बेखौनो मावो हानाय नङादां नों आंनो भट होनो बारा थिग मोनलाय लाङाखैना मानो हाया बेलाय आं हायो जेबो गैया दाउ आंखौ चेलेन्ज खालामनाङा आच्छा आफा नों थफिरामखौ बोरै गावनि खालामखोलाय रागा गोसा मानसिफोरखौ जेब्लाबो लाफानांगौ मानो होनबा रागाजों बायदिसिना खामानि मावो थफिरामाबो आंजों लोगो नङा नाथाय बेखौ आं बिनि मोजां जायगायाव दांबायना आरो बेखौ खामानि मावनो हाया नों आंखौ देरहाहोनो हाया होननानै बुंबानो बे मानिखायोब्रा गलिखायो थफिरामा बेबायदिसो मानसिफ्रा नों बे जेखौबो मावनो हाया होननानै बुंना होनांगौ बास मावबायबो बेनिखायनो थफिराम मोनबायदि मानसिखौ गारजाया जेराव मोनो बेवहायनो बाहायनो नांगौ आंनि खोमा आरो आखाया हले मोनायनो दोननांगोन दे आफा रायजोनि मोजां खामानि मावनांगोन गिबियावनो आंनो देरहाहोगो बेनिफ्राय जाबाय थागोन आच्छा नोंथां गारिखौ दिहुनहैदो दे जागोन सार आरो नेवलाखौबो दिनै मोजां ड्रेस गाननो खोन्था नेवलाया आनैखौ नायगोनासो थांदों बेखौ दा फैनासो बुफैगोन आं बुनो नेवलाखौ मा खोथा बुंनो बिफायालाय जाम्बा जाम्बा संनो खोन्थानाया बे खोरखि खाथियावसो गसंनानै दुखुनि मेथाइ खनगासिनो ना नोंहासो आं ओंखाम संनाय समाव थाया दा आरो आं ओंखामखौ मानसि गैयाबा संनो बायो बेनिखायनो आं ओंखामखौ आंनि आन्थाल' संदों आरो आबैनि आंहा गामियाव बेरायनांगौ जायो खबर लानांगौ जायो खबर बुथुमनांगौ जायो थां आंनि थाखाय ओंखाम सङै थां आरो नोंहा दा साननैसो मा खिसेव जाबाय थादोंहाय
नोंहा मा जाखांदों? आं दाखालि जायफ्राखौ माबा बुंनायनिनो दायानो जानानै दं। लोगो जानो हागोन जायफ्राजों, नाथाय नांगौनि बारा सिथाबलु सिथाबला जानाङा, नङाबा खानायखौ बुखोजोबगोन आं, मिथिबाय? आंलाय सासे मोजां लोगो होननानैसो लोगो जादों दा। नों मा बाल मिथिनो, जायफ्राया मा खामानि मावो, गान्जा सोबोनो, गान्जा ड्राग्स लायोनो बियो हान्थुनिफ्राय। नों थगायदों। आइ दैबाला, मानो थगायनांगौ जाखो आंलाय? खोनादोंसो दा आंलाय जायफ्राया ड्राग्स लायो, गान्जा सोबो होननानै। आं बांद्राय खोथा बुंबाय थाला, मानसिफोर मिथिं जानो नागिरदों जोंहानाव भटनि। थाबैनो नोंनि रागाया फोजोब आरो साहा फुदुंनाय, ओंखाम ओंख्रि संनायाव हेफाजाब हो, मिथिबाय? आइया जायफ्राखौ इसिबां नायनो बायोना, एफा उन्दै मानसिखौनो ड्राग्स सोबग्रा, गान्जा सोबग्रा होननानै बुंदों। आइया मानो जायफ्राखौ बिदि बुंनो? ना जायफ्राया गान्जा सोबो? एबार जायफ्राखौ लोगो मोनबा सोंगोन आं। आच्छा बारु थाइबानि लारु बोरो मानसिफोरालाय? मानसिफोराबो फैगासिनो। ओमफ्राय अमाराजा, नोंनोथ' आं भट होनांगोन। बेनि सिगां मोननैसो खामानि मावहोगोनहाय नोंखौ। दे नों आंखौ देरहा होनायाव हेफाजाब होबानो जाबाय, आं गासैबो खामानिखौनो मावजोबगोन ना। नंमारगौ आरो? नंगौब्रा नंगौ, दे बुं मा खामानि मावनांगौ आं? गामिनि रायजोफोराथ' फैगासिनो, आं जेखौ बुङो मानिखागोन। मोनसेल' खामानि मावदे, नों हायोबा थोरसि लथा आरो सिथ्ला सिबनानै गालांदो आंनि थाखाय। आच्छा दे बोरो हासिबा? बै खनायाव दं, थां लायनानै सिबफै। आच्छा बारु थाइबानि लारु। बिदि खालामनाया हामथारदों जानोलै दाउसे। मोनसे खोथा गोसोआव लाखि, पलिटिकेलाव जिखि मानसि थाया मानो देरहाखांबा एसे बोरैबा जायो। मोजां मानसिबो दङना पलिटिकेलाव। मोजां मानसिया पलिटिकेलाव जायगा मोना, आरो मोजां मानसिफोरखौ रावबो मोजां मोना गामिनि रायजो राजाफोरा। गामिनि रायजोफोरा जेखौ मोखांजों नुयो, खोमाजों खोनायो बेखौसो लायो। नाथाय भितरा माखासे सिं खोथाफोरखौ गामिनि रायजो राजाफोरा मिथिजोबा, बुजिजोबा, आरो बेफोर खामानिखौ मोजां मानसिफोरासो मावो, आरो गोरों गोरानि खोथाफोरखौ गामिनि मानसिफोरा बुजिया। जाम्बा जाम्था रायलायनाय थख' थख'खौसो बुजियो। बेनिखायनो पलिटिकेल लिडारफोरा बांसिनानो जोंनि इन्डियानिया लेखा फरायै गोजा जायो, मिथिबाय? लेखा फरायनाय मानसिफोरखौ बारा मोजां मोना गामिनि मानसिफोरा, आरो जाम्बा जाम्बिफोरासो गोरों गोरानिख्रुइ देरसिन जायो आरो देरहाबाय थायो। बेनिखायनो आं बुङो पलिटिकेलाव बांद्राय मोजां मानसि गैया। बेनिखायनो जाय केन्डिडेट दं गासिबो खामानि थिननांगौ, बिसोरखौ खस्थ' लगायनांगौ बाला। हायोलै नोंबो जात जातनो। माथो खामानि थिनखानांगौ, देनांबा जोंखौबा मा खालामगोन बिसोर? बेनिखायनोथ' अमाराजाखौ हासिब सिबहोगोन, बेनि उनावहाय नायनोसै मा जायो मा जाया। आयौ बाला अमाराजा, सिबफै। आच्छा बारु थाइबानि लारु, अमा खर'नि थाखाय आं गासैखौबो मावगोन। आं अमा खर'नि थाखाय सिथ्लाबो सिबनानै होगोन, थोरसि लथाबो सुनानै होगोन, बास ओंखाम ओंख्रिल' संनो दाखोन्था। मानो होननानै बुङोब्ला मोनसे जायगायाव थांनांगौ। दे सिबदो। अमाराजा सिबदो। सन्थला भिडिअ बानायदो, भिडिअ। दे होमबालाय। दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया, हासुनो ओंखारो नुनु गैया, ओंखाम उखैयो खुगा गैया, खुदुमनो लुगैयो गुस्टि गैया, हां लानो गोसो जायो खोमा गैया, अक्सिजेन गैया। मा जाखोब्रा अमाराजा? माथो खालामनो, एमएलए जानायनि खोथा दं, बेनिखायनो हासिब सिबनोसै आं। होगार 1 2 3 4 5 6 7 8। आयु बाला, नोंनि सिबनाया जायाखै बालनै। नों सिबनो होबाय नालाय सिबबायब्रा, आरो मा खामानि दं बुं? थोरसि सुनो नामा? जायो, थोरसिखौबो लानानै फै। जाबाय रायजोनि मोजां खामानि मावगोन ना मावा बेखौल' सोंदो। उनावबा मावगोन ना मावा सोर मिथिबाय, दानो मावखानांगौ। र' गामिनि बोराय बुरि बिहामजो फिसाफोर लिंहरजोबदों आं नोंनो भट होनो होननानै। माबा थोरसिया सु आरो साया फुदुं, गामिनि मानसिफोरखौ लोंहोनो थाखाय। आं साहाखौनो फुदुंहैग्रोनोसै नामा? फुदुंहैथां न' सिङाव। आच्छा बारु थाइबानि लारु। इलेक्सननि थाखाय जात खामानि मावाबाल बे अमाराजा सुवादा। बिदिनो फिदिंनांगौ, उनाव जों बिसोरजों फिदिंजागोन ना। बेनिखायनो दानो फिदिंखा बाला। आच्छा बारु थाइबानि लारु थांफैदोलाय, माथो साहा फुदुंदों नोंलाय? आच्छा दे मोजां जाबाय बे, ओमफ्राय सायाव मा होखो? नांगौखिनिखौ गासैखौबो होजोबबाय। होमबालाय गोदौनायखौसो नेनांसिगौ नङा होमबा? ओमफ्राय मानो फैदों नों बेवहाय? माने ओंखाम संग्रायाव माबाफोर नांगौ नामा? माबाफोर नांगौ माने साहा फुदुंनो होदों नोंनि नोमाया। मानो? माथो खालामनो, थांफैदोलाय। पावारलेस जानानै दंथ'यो दायो, बेनिखायनो आंनो पावार नांगौ, आरो पावार मोननो थाखाय रायजो राजाफोरनि गोसोनि बायदि खामानि मावनांगौ।
मा होमबा जों पावारखौ हारसिङै लानो हाया नामा? बेलेगनिया बेलेग नाथाय पलिटिकेलना बेलेग जायो। पलिटिकेलाव रायजो राजाफोरासो राजा, रायजो राजाफोरासो भटनि सिगां भगबान। बेनिखायनो बिसोरखौ फुजिनांगौ जायो। नों बेखौ बुजिनाय नङा दे, थांफैदोलाय। जानांगौ आं पलिटिकेलनि बागै जेबो मिन्थिया। अब्लाबो आं माबायदि माहाजोन जानांगौ, माहाजोन जायोबा माबायदि, बेफोरखौ आं गासिखौबो मिन्थिगौ। बा माब्रै? आंनि बैसोआ बांद्राय जायाखै, थेवबो आं मिन्थिगौ। नोंसोर पलिटिकेल लिडारफोरा भट मोननो थाखाय गोबां खस्थ' खामानि मावनांगौ जायो। भट मोनखांनायनि उनाव नोंसोर मा मावोमोन नोंसोरथ' मिन्थिखासै। नाथाय आं नोंबायदि जाया, गिदिर बिजनेस उमेन जागोन। बेनिफ्राय आं गासैबो पलिटिकेल लिडारखौ गावनि आखायाव बानायगोन। सिमा गाज्रि नङा नोंना, मोजाङानो। जेसेबां माहाजोन जागोन नों पलिटिकेल लिडारफोरखौबो नोङो गावनि आखाइ मुथायाव दोननो हागोनथ' आरो। आं रावनिबो आथिङाव खुलुमा, रावनिबो खोथा खोनासङा। गाव हारसिंनो साक्सेस जागोन। बोलो गोनां पावारफुल गोनां मानसिफोरजों जमा जमा थागोन। बिसोरजों मालाबाबो बाहायजाया। वा आंनि फिसाजो जानो समाय थादोंलै, नों थांफैदोलाय। बैसोआ उन्दैद्राय नङा, नों बेफोरखौ साननो हामा। जायखिजाया दे, साहाखौ लुदो, आं लानानै थांनोसै। अके। लायला जामायला देन्जारथार माथो गथ'लाय, देन्जारथार माथो। दावसो देलाय मोजां फिसाखौनो खांमारबाय दे। आंखौ सिनायदोंना? आंनि मुङा आबिर। औ, बेखौनो सानदों आं नोंखौ बहा नुनाय मोनदों होननानै। आबिर, नों माला फैखो जापानाव? बारा गोबाव जायाखै। मानिबा थाखाय फैदों? औ, आं गारि सालायो जापानाव। अ, नंगौ नामा? औ, गोबां बर'फोर फैदों जोंनि आसामनिफ्राय। 20,000निबो सुबुं सेंग्रा सिख्लाफोर फैदों। आंबो एप्लाइ खालामदोंमोन, आसाम सरकारा जि होदोंमोन ना, बेवहाय आंबो सेलेक्सन जाबाय। मोजां। गुबुन जायगायाव जोंनि मानसि नुयोब्ला जोबोद मोजां मोनो। ओमफ्राय नै आंहा जिरायहोनोसो बावदों। जिराय, गोजौआव जिरायहैनो हागोन। गोजौनि भिउआ बिराद मोजां। जोंनि गोजौनि रुफटपआव जापानखौ बिराद मोजां नुयो। आं जेबो लोंथ'ला दे। दाखालि होनाय बुस्थुखौ मोनदोंना मोनाखै बेखौसो सोंनो फैदों आं नोंनि खाथियाव। मा बुस्थु? नोंसानि न'निफ्राय माइरं बायदिसिना हरदोंमोन, मैगं थाइगं। मा? आंथ' मोनाखैना? आं बानलु बेदां मुंनि सेंग्रानो होदोंमोन। बानलु बेदां? औ, आरो नोंनाव आं गोबां कल खालामदोंमोन, नों आंनि मेसेजखौनो नायाखै। बेनिखायनो नोंनि एड्रेसखौ नागिर फैबाय। सरि, आं जापानिस नाम्बाराव बांसिन एक्टिभ जानानै दं दासान्दि। इन्डिया नाम्बाराव गैयानो आं। आइम सरि। नों आंनि थाखाय बिराद खस्थ' मोनबाय। जेबो नङा, उनाव मालाबा रायलायफिनगोन। आबिर, प्लिज अननानै कफि मोनसे लोंनानै थां। सम जाथ'नाय नंला, उनाव मालाबा लोंफैफिनगोन। अके। बानलु बेदां, नों मानो खोन्थायाखै दे न'निफ्राय बायदिसिना हरनायखौ? आंबो न'आव खबरखौनो लानाय जायाखै। जेसेबांनो न'आव बायदिसिना सोंलु सोंला खालामगोन, एसेबांनो बायदिसिना जाबाय थागोन, बिसोर टेनसन जागोन होननानै। मानो बेबायदि बियो बानलु बेदाङा? मा खालामखो बियो? बानलु बेदांखौ फन खालामदां। हेलौ, बहा दं नों? हा? बहा दं? जेराव नों दं, बेवहायनो आंबो दं। मोजाङै खोन्था, बहा दं नों? मानो, आंखौ एसेबां गोसोखांदों नामा? जुदि गोसोखांदोंबा उनथिं नायहरबानो जाबाय। मानो एसेबां गोसोखांदों आंखौ? नोंखौ मालाबाबो गोसोखाङा। बे खोथाखौ गोसोआव लाखि आरो खोनासं। जोंहानि आफाया न'निफ्राय बायदिसिना हरनाय बुस्थुखौ आंनो मानो होफैयाखै? नों आंनो मानो खोन्थायाखै? मा खालामखो नों न'निफ्राय हरनाय बुस्थुफोरखौ? नोंसानि न'निफ्राय हरनाय बुस्थुफोरखौ आं जाजोब्बाय। मा? औ। नाथाय मानो? मानो होननानै बुङोब्ला गुबुन सेंग्रायासो लानानै फैदोंना। गुबुन सेंग्रा? औ, बे आबिर ना मा होननानै बुङो। आबिरा न'निफ्राय लाबोनाय बुस्थुखौ नों मानो जानांगौ जाखो? ओरैनो। बानलु बेदां, बेनिखायनो नोंखौ रागा जोङो आं। गासैबो खामानिखौ गावनि बायदि मानो मावो? मानो न'निफ्राय लाबोनाय बुस्थुखौ नों जाजोबनांगौ दे आरो आंनो खोन्थायालासिनो माथो थानांगौ? मानो होनोब्ला बेखौ गुबुन सेंग्रायासो लानानै फैदों। हा? गुबुन सेंग्राया? जोंहानि आइ आफाया आंनो बुस्थुखौ सोरबा बर' मानसि फैबानो हरफागोन ना, बेवहाय नोंहालाय मा नांजादों? मानो होननानै बुङोब्ला मा नांगौ आंनो नोंनो होजोबगोन। जेबो नाङा आंनो नोंनि। आं खुद गावनो मावनानै जानो हायो। आच्छा, नोंनि न'निफ्राय लाबोनाय बुस्थुखौ आं जाजोबनायखौ इसेबां रागा जोंबाय होनबा नों? बिदि जेबो नङा, अब्लाबो खोन्थानाय मोनबालाय मोजांमोन आरोना। नों एसेबां गाज्रि मोनथारबायबा आंबो न'निफ्राय बिहरना हरगोन। आरो जोंलारि, नोंसानि न'निफ्राय लाबोनाय बुस्थुआ आंनि रुमावनो दं मोजाङैनो। आं गावनो गोबां बार नोंनो लाबोदोंमोन, नाथाय नोंसो आंखौ सेया खालामनानै होनानै हरबाय थायो। अब्ला बेवहाय आंनि गोरोन्थि गैयाना? दाखालिबो आं नोंनो जासिनो नागिरदोंमोन, नोंसो गारनानै फैदों एन्टनिय'खौ लोगो हमनो। बेनि उनावहाय नाटक खालामलायबाय सासेया। नों बेफोरबायदि दाबुं सिखिरिनि सोमोन्दै। अके, गोजौआव जिरायहैगासिनो आं, साहा लानानै फैबानो जाबाय। बानलु बेदाङा? बानलु बेदांखौ आं मा खालामबावनो दे? जेबो साननानै मोनला आं बेखौ। बालनि रावबो हिनजावखौ गोसो थोआ बियो। गार्लफ्रेन्ड मोनबा मोजां जासिगौमोन। सिखिरिखौ बानायना होगोन आं।
होमबा एसे मोजां जागोनदां